एसटी प्रटेस्टआहाय मेन एसटीनि थाखाय नङा नाथाय नोंनि लाबालाबनि थाखायसो दिपेन बर'खौबो आङो थोंजोङै बुंहरदों बिथाङा नोङो पलिटिक्सआव ओंखारनोबा सोरां बारां ओंखार एटाक खालामनायखौ जोङो नोंसोरखौ एटेम्प्ट टु मार्डार होननानै जोङो केस होगोन खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावखौ गिबियावनो आङो खुलुमहरग्रोबाय दिनैहाय जोंनि बे दाखालि जालांनानै थांनाय 29 तारिखनि जाथायनि सायाव जोङो कन्डेम खालामदों जोङो मोजां मोनाखै बिमा हिसाबैबो जोङो मोजां मोनाखै आरो जोङो जायफोरनाखि आङो गोख्रोङै बुंनो गोसो जादों आङो बाथ्राफोरखौ आङो फिदिंनानै बुङा आङो डाइरेक्टलि होनो जोंहा एसटीनि प्रटेस्ट खालामनायनि सायाव जोंहा जेबो हेंथा गैया जोंबो वेलकाम खालामो जोंहाबो फिउचार दं फिउचारखौ जोंबो सानहरो आरो जोङो जेब्लायबो सापर्ट दङ नाथाय बिजों लोब्बा लानानै माखासे मानसिफ्रा पलिटिक्स खालामनायनि सायाव जोङो कन्डेम खालामो आरो जोङो मोजां मोनाखै दिनैहाय आङो थोंजोङै बुंनो लुबैयो दिपेन बर' बिथांनि लिडारशिपआव दिनैहाय बे रेलिखौ लानायावहाय दिनैहाय बेसेबांबा गाज्रि लासिं सिं मुगैथाव जों गनायनो हायै जाथाया जानानै थांदों बे उन्दै उन्दै गथ'फोर स्टुडेन्ट बिसोरखौ लानानै बिथाङा मानो बेबायदि गाज्रि पलिसि मानो बाहायदों दिपेन बर'आ बे लाइमोनफोर फरायफुनाय गथ'फोरनि सायाव मा भाइरास सोनानै होदों नोंथाङा नोङो मोगथाङाव फैना नोङो पलिटिक्सआव ओंखारनो गोसोबा मोगथाङाव फै पलिटिक्सखौ खालाम नाथाय बे गथ'फोरखौ मिसलिड खालामनो नाङा जोंनि लाइमोनफोरखौ मिसलिड खालामनो नाङा आरो मा नोंथांनि एसटी प्रटेस्टआथ' एसटीनि नङा होननानै जोंहा एभिडेन्स दङ फोरमान दङ मानो होनबा बे गासिबो प्रि प्लेनिं जोबखा प्रटेस्ट खालामनाय रेलि खालामनाया माला बेबायदि लावथि सिखा लानानै बेबायदि थांफेरो प्लेनिं नङाबा बे जिनिसखौ अबेनिफ्राय मोनब्रबखो आरो दिनैहाय जायफोर बे रेलिखौ दैदेनदोंमोन बेहाय गोबांथार गाज्रि राव बाहायनाय स्ल'गानफ्रानो गासिबो स्क्रिप्टेड जोबखासो ओरैबायदि बिसोरनि स्ल'गाना हाग्रामा मुर्दाबाद हाग्रामाखौ बुथारगोननो हाग्रामा गुन्दा once more सोर बेबायदि पावार होदों बे हिनजावसा गथ'नो आरो नोङो लाजिना लाजिया नोंनि मोखाङा दिनैहाय ससियेल मिडियायाव गासिबावबो नुजाथिजोब्बाय नोङो बेबायदि होननानै नोंखौ मा फोरमायनो सानदों फालाय नोङो बे हिनजावसाखौ आङो बुंनो गोसो जादों नोङो गावखौनो गाव बिराद मोनसे अगेन आखल गैयै नोङो देखायनाय जादों सोर फोरोंदों नोंनो सोर बेबायदि माबाखौ नोंनो पावारखौ नोंनो सोर होदों हाग्रामाखौ बुथारनो हाग्रामा गुन्दा हाग्रामा मुर्दाबाद होननानै आरो नोंसोरो प्रि प्लेनिं नङाबा मानो हाग्रामानि न'आव थांनानै मानो अन्थाइ खुबैहैया जों हजम खालामनो हाया दिनै हाग्रामा सारखौ बुथारनो प्लेनिं खालामनाया खेबनै जाबाय थांनाय एमपि इलेक्सननि सिगांबो हाग्रामा सारखौ बेंफैदों हाग्रामा सारनि उसामाथिनि मोनसे मैगं थिलि आबाद मावग्रा मैगं थिलियाव फैनानै सारखौ बेंफैदों बाहायबो सारखौ एटेक खालामनो नागिरदोंमोन आरो थांनाय 29 तारिखनि रेलिनि एसटी प्रटेस्टनि एगेन्स्टै लोब्बा लानायावबो सारखौ मोनस'नोबा मा खालामगौमोन गन लानानै थांजोबनानै बे समाव सारा दङमोनबा मोनस'नोबा मा खालामगौमोन मारै एफा गाज्रि सोनानै होनो हायो बे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बाहायथ' सात्रल' नङा सात्रखौ नोंसोरो हाथियारसो बाहायदों
नाथाय थुनानै होग्राया इउपिपिएलआनो दिनैहाय जों मानो बुङा जोंहा एभिडेन्स दङ राजु नार्जारिनि जोङो फार्स्ट मेसेज बिफोर जाथायनि सिगां जोङो बे मेसेजखौ नुदों आरो उनावहाय जाथायनि उनाव मोनसे मेसेज बिफोर आफ्टार बे जाथायनि उनाव बे मेसेजखौ जोङो मोनजोबदों बाहाय नोंसोरनो थुनानै होदों उन बेयो स्टुडेन्ट नङा इउपिपिएलनि होननानै इउपिपिएलनि थुनायाव जादों होननानै जोङो बेखौ जोङो थोंजोङै बुंहरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर जेसेबां लिडारफोर दं एबसुनि दैदेनगिरि जोङो थोंजोङै नोंथांमोनखौ सोंखारियो आरो बे जिनिसखौ बे जाथायखौ जोङो खेबसे नङा खेबनै सारनि सायावहाय बेबायदि नोंसोरो एटाक खालामनायखौ जोङो नोंसोरखौ एटेम्प्ट टु मार्डार होननानै जोङो केस होगोन आरो मोनफ्रामबो जोङो ब्लक समस्तिफोर बेफोरखौ जोङो गासिबो ज' जानानै नोंथांमोनखौ जोङो एटेम्प्ट टु मार्डार होननानै जोङो नोंसोरखौ केस होगोन आरो बेहाय छात्रफोरखौ इनभल्भ दा खालाम रावबो छात्रखौ जोङो दाय होआ रावबो छात्रनाव नि सायाव जोङो जेबो एफआइआर होआ नाथाय नोंसोरबो फंबाय बिनानावफोर फिसाफोरखौ आङो खावलायनो गोसो जादों मालायनि मिसलिड खालामनायाव नोंसोरबो थांफालाबायनो नाङा नोंसोरो गोरों जाबाय जोंनिफ्राय गोरोंसिन साननो हनो नोंसोरो गोरों जाबाय नोंसोरो मोजाङै नोंसोरनि बिबेकजों मोजाङै नोंसोरो सुबिदा दा जोंनि हाग्रामा महिलारि सार लाबोनाय सिआइटि इउनिभारसिटियाव नोंसोरो फरायनो मोनदों ओंखायनो नोंसोरो बेहाय मोजाङै नोंसोरनि फरायनो मोननाय सुबिदायाव मोजाङै फराय आरो बेफोरबायदियाव इनभल्भ जानो नाङा दिनैहाय हाग्रामा सार लाबोनाय सिआइटि इउनिभारसिटि इन्जिनियारिं बेफोरबायदि कलेजफोराव फरायनो मोननानै नोंसोरो आरो बेखौसो मालायनि इनफ्लुयेन्सआव नोंसोरो मुर्दाबाद बुथारनो बेबायदि सोदोबखौ नोंसोरो होनदों अन्नानै बेफोरबायदिनिफ्राय गोजान जा आरो दिपेन बर'खौबो आङो थोंजोङै बुंहरदों बिथाङा नोङो पलिटिक्सआव ओंखारनोबा सोरां बारां ओंखार बेबायदि नोङो सिं सिं थानानै अर सुनानै होनो नाङा नोंनि एभिडेन्सआ जोंनाव दंजोबो नोंहा मानो एथ'ग्राब गिदों फालाय नोंसोर हरनाय एमपि दङ रायजोसभा लकसभा जाहाय एमपि सानै दङ रोंगोरा आरो जयन्त बिथांमोन दङ केबिनेट मन्त्रि दं उरखावमोन दङ आरो नों बिनानै होनाय एमपिआलाय दिलीप सयखियालाय माथो जाखो मानो एथ' गिदों नोंलाय एसटि होजानो होलायलांलायबाय थांनाय एमपि इलेक्सनाव होमबा मानोथो एथ' गिदों बिसोरनो कन्ट्रल खालामनो हायोना नोंनि बे एसटि प्रटेस्टआहाय मेन एसटिनि थाखाय नङा नाथाय नोंनि लाबालाबनि थाखायसो जों गासिबखौबो नुजोब्बाय जोङो गासिबखौबो जोंहा एभिडेन्स दंजोबो आरो बिथाङा नोङो मोजाङै सलायलां फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबसुखौ जोंबो जेब्लायबो मोजां मोनो जोंबो गोदो बेफोरावनो जोंबो मावबोनाय जोंनि न'खरनि मानसिफोराबो जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय जोंनि फिसायफोराबो एबसुनिफ्रायनो फैनाय गोजाजोब एबसुखौ जों मोजां मोनो अरायबो बरायो नाथाय नोङो बे एबसुनि बेनाराव थानानै एबसुनि नाम लानानै नोङो पलिटिक्स दागेले दिपेन बर' आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों।